नै लोगोफोर दिनैनि बेराया आंना बेलेग स्टाइलनि बेखौ माबोरै बानायखो आङो फैदो नायनोसै बिदिब्ला दाख्लैनि बायदियानो सेम खालि नानायनि टाइमावल' आं एसे काजु बादाम आरो बेफोरखौ साजायदों आरोना फैदो बिदिब्ला नायलांसै भिडिअखौ दिनैबो आङो पेरा बानायनो नागिरदों दिनैनि पेराया एसे बेलेग दिनै साजायगोन आङो काजु बादाम किसमिस आरि होनानै नागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि बानायनायखौबो दाख्लैनि बायदियानो सेमानो ओमफ्राय स्टेनबो गैया नालाय दाख्लैनो देखायखाबाय आं बोरै बानायदों ओंखायनो दिनै बानायनायखौ बांद्राय गाइखेर रानजासिम देखायबाय थाला डाइरेक्ट राननायाव लोगो मोनसै लोगोफोर आंनाव स्टेन गैया नालाय लोगोफोर आं बानायनायखौ देखायजोबला नोंथांमोना नायनो लुगैदोंबा आङो सिगाङावनो मोनसे भिडिअ आपल'ड होखांबाय बे पेरा बानायनायखौनो बानायनाय डिजाइना एखेयानो थागोन साजायनायाल' एसे बेलेग दिनै आं काजु आरो माबा एड खालामगोन दिनै बानायनायखौ बारा देखायला आङो दै बानायनायखौ बारा गोबाव देखायला डाइरेक्ट सिनि होनायाव लोगो मोनसै लोगोफोर दाख्लैनि भिडिअखौ नायबानो जाबाय माबोरै बानायदोंमोन आङो बारा गोबाव आखाइ हमबाय थानो हाया माबाखौ केमेराखौ दा आंनियाव सामस ब्रैसो जानायनि सिनि बारा बुरजा होआ आङो सामस ब्रैसो जानाय सिनि होबाय सिनि होखांनानै बिदिनो आखाइखौ जिरन मोनलाय बिदिनो नाबाय थानांगौ धैर्य आरो धैर्य नांगौ बे मेथाइखौ बानायनो थाखाय नङाबा खामथाबगोन नङाबा माबागोन सिनि होबाय नालाय खामथाबनानै गिनांगौ जासिगोनानो बेयाव किउबो होजायो नाथाय आं किउ होला किउआ एसेल' दं दा नानायाव नांगोन आंनो बिनि थाखायनो आं बेयाव किउ होला खन्थिजों एरलाय सामसजों एरलाय गथाल' जाहोनोसै नङाबा खामथाबगोन खन्थिया गोलावद्राय मोननायखाय एबार सामसजों होबाय आं दांनानै बिराद खस्थ' जायो बेखौ बानायनायाव बेनि थाखायनो दाम लायो दखानावबो दखानाव सिनि बांसिन होनायखौ जास्लायस्लाय न'आवनो एसे एसे बानायनानै जानोसै सोलाबा सानफ्रामबो जाग्राथ' जिनिस नङा नै जारोमरोम जाबाय लाइटआ थांनायखाय खोमसि जादों जारोमरोम जाबाय नै खांजासिगोन नै आं बेखौ थोरसियाव हायनानै लाबाय बानायनोसै आङो एबार बेखौ एसेल' नालाय गाइखेर आधा केजिल' नालाय एसेल' जादों दाख्लैनिजों एखेयानो थेवबाबो दिनै ना माबा दिनै आङो नैखिनि बुस्थुखौ लगायगोन इयाव मा होनो काजु बादाम एसे किसमिस ओमफ्राय बे मा नाम होनोथाय बेखौबो होगोन काजु बादामखौ हानानै होनोसै किसमिसबो बेयाव ज' होफानानै आङो बानायनोसै दिनैनिया एसे माबा मिक्स जाबाय दाख्लैना डाइरेक्ट गाइखेरल'मोन ओमफ्राय दिनै आं बे काजु बादाम किसमिस ओमफ्राय बेखौ होगोन आरो होमबा नायलांदो आं माबोरै बानायो दिनैनिखौ नै बेखौ हाखांबाय आं दा बेयाव मिक्स खालामसै आङो एबार बे गाइखेरनि माबायाव मिक्स खालामसै काजु बादामखौ ओमफ्राय किसमिसखौबो ओमफ्राय बेखौ सायावसो होगोन आरो आङो ना बांद्रायसिगोनसो खोमा मोजाङै नानसै आंखौ एबार गोजाखौ सायावल' होनोसै आङो बेखौ खावसेखौ दोननोसै मोजाङै नानोसै आङो आखाइयाव किउ लानानै मोजाङै नाबाय आं बेखौ मोजाङै नाबावनोसै काजु बादाम होनानै किसमिसखौ होनानै नाबाय आं बेखौ मोजाङै किउ एसे होनानै मोजाङै माबाफिनसै आं बेखौ आखाइयाव एसे घि होनानै लाग्रोनोसै आं नानोसै आं बेखौ बे साफा नाबाय आं बेखौ बे साफा नाबाय एबार बानायनोसै आङो नायनोसै आधा केजियाव मोनबेसे जायो
जाजोबसै नै जाबाय आंना पेराया रेडि बेयाव आं बेलेग बुस्थु होआखै खालि माबाखौल' होबाय मा होनो बे काजु बादाम किसमिस दिनै एसे बेलेग बानायबाय आरोना आं बेखौ एखे बानायनाय जाहोनानो जाबाय माबा फिसालाया दाख्लैनिखौ मोजां मोननानै आरो जाफिननो होननायखाय आं एखे बानायदोंबाबो बेयाव एसे मिक्सआव एसे बेलेग होबाय आरो दाख्लै बानायनायाव आं काजु बादाम आरि होलायाखिसै दिनैनियाव आं काजु बादाम ओमफ्राय माबा होबाय आरो काजु बादाम किसमिस ओमफ्राय बेखौ होबाय आरोना साजायनायनि थाखाय फिसा थाबा बिदिनो बानायनो गोनां जायो लोगोफोर मानो होनबा फिसाया माबा मोनसे बुस्थु जुदि मोजां मोन्दों होनोबा बेखौ बानायना होनो जोबोद गोसो जायो बिनि थाखायनो बाबाबो बानायना होबाय जानो मोजां मोन्दों होननायखाय फिसालानोबो बानायना होबाय आरो नोंथांमोननोबो फिरसे देखायफिनबाय नै गोदैखाय मोस्रोमानो फैलायबाय नै गाइखेरनि जाबायना सिनि आरो गाइखेर नै रेडि लोगोफोर आंना दाख्लैनियाव काजु बादाम आरि होलायाखै आं दिनैबो बानायनायाव मिक्स खालामाखै नानायावसो मिक्स खालामबाय आं काजु बादाम आरो किसमिसखौ दिनैबो बानायनायाव जेबो होआखै आङो सिनि आरो माबाल' गाइखेरल' खालि नानाय टाइमावल' काजु बादाम आरो किसमिस लगायनानै नाबाय आरोना गोदै गोदै मोनना मोस्रोमा फैदों नै दैज्लां बोथोरखाय मोस्रोमानो अयथासार दाख्लै बेफोरखौ लाबोयैनि खारनानो जाहैबाय आं फार्स्ट टाइम बानायदोंमोन ना बिनि थाखायनो मोजां जागोन ना गाज्रि जागोन होननानै जेबो माबायाखैमोन आरोना दिनै साजायनायनि थाखाय गोजा गोजा लाबोबाय माबायदि मोन्दों प्लिज अननानै कमेन्ट हर आंनाव दाख्लैनिखौ मोजांसिन नुदों ना दिनैनिखौ मोजांसिन नुदों मोनजायाबाबो प्लिज अननानै कमेन्ट हर